जोंनि 49थि दिनैनि EGM जे खुंफुंनो लादों जों बेखौहाय बोसोरारि मोनसे अडिट हिसाबै खालामनाय जायो। बेखौ जोङो जोंनि जलसि समबाय सिङाव जे जोंनि बेसेबांखिनि शेयार हल्डारफोर दं जों बिसोरखौ लानानै बे मिटिंखौ खुंफुंनाय जाया आरोखि। जोंनो बोसोरावहाय जोंहा बेसेबां जोंनि समबाय फायखारिया बेसेबां बायनाय आरो फाननाय बिनि सायाव मोनसे बेसेबां लाब जाखो बेसेबां लस जाखो जों बेफोरखौ हिसाब होनो थाखाय जों साफ्रोमबो माने बे जोंनि समबायनि सिङाव थानाय अंशीदार बिथांमोननो जोङो बेखौ फरायथिनानै होनो थाखाय जों बोसोरावहाय बे खेबसे EGM खुंनाय जायो आरो। आंनि सिनायथिया आङो दिनै बे जलाइसि समबायनिनो सेक्रेटारि हिसाबै आङो मावनानै दङ दा। बे जलाइसि समबायनि सिङाव थानाया गामिया जोङो बाहाय 50टा गामि दं। 50टा गामियाव जोंनि शेयार हल्डारफ्रा 4796 जन दङ आरो टटेल। दा जोंनि जेनाखि देग्लायनि जेनाखि हिसाब खिथाबाव बावहाय जोंहा समबाया एसे देग्लाय एसे डाउन जादों। बिनि थाखाय जोंहा समबायाव एसे लस जानानै दं आरो। जोंनि खामानि मावनायावथ' दासिमाव जेबो प्रब्लेम जायाखै थिगैनो दङ। माखासे जोंनि बायनाय आरो फाननायावहाय बाहाय एसे लस जानानै जों बे देग्लायनि जेनाखि EGM बावहाय जोङो एसे लसखौ मोननाय जाबाय आरो। जोङो 2027सिमखौ जोङो हागौमानि जों समबायखौ जों डेभेलप खालामलांगोन। जोङो साफ्रोमबो अंशीदारफोरनि जों मतामत लागोन। जोंनि 15 जनिया BOD आरो जोंनि अफिस स्टाफखौ जों लानानै जयै मिलायनानै जोंनि बे समबायखौ जों हागौमानि जौगाहोनो थाखाय जोंनो आगान सुरगोन आरो। जोंनि जेनाखि दिनैसिमाव जों फेस 24 आरो 24-25 बिसिमाव जोङो ST लन होनाय जादों। ST लनखौ फार्स्ट किस्तियाव जोङो 37 जन होदों। बिनि नेक्स्ट 24-25आव जोङो 66 जन ST लन होनाय जादों। टटेल 103 जननो जोङो ST लनखौ होनाय जाबाय। बेखौ जोङो नाबार्डनिफ्राय अननायावहाय जोङो एपेक्स बेंकनिफ्राय बख'नानै जोंनि समबाय थ्रुयै जोङो बेनिफिसियारिनो बे लनखौ होनाय जायो। नाथाय दिनैसिम बुंनो थाङोबा जोङो लना जोंनाव दिनैसिम इसेबां रिकभारि जाफिनाखै। दा बिनि थाखायनो जोंनि माखासे लनखौ जों होनो हायै जादों। बिसोर जुदि जोंनो लनखौ जुदि थाबैनो जुदि सुख'जोबोब्ला नेक्स्ट जोङो GLG होननाय मोनसे लन दङ नाबार्डनिफ्राय होगोन। बेखौ जोङो हागौमानि साब्रै करिया ग्रुपनिफ्राय स्टार्ट जागोन आरो बे ग्रुपआ। बेखौ साफ्रोमबो शेयार हल्डारफ्रा बेखौ लानानै जोंहाय एप्लिकेसन होनानै जों बेखौ एप्रुभेल खालामनायनि जों सेस्टाखौ लागोन। बिनि थाखाय जोङो बे प्रेसनि गेजेरजों आं बेखौ खावलायहरनाय जायो आरो।